इंट्रोडक्शन करके आ गए हो और मैं बुरी तरह फंस गया 3 लड़कियों के चक्कर में। Hello family members and welcome back to my channel. हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे बसुमतारी बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। दिनै जोंना कलेजाव टिचार्स डे सेलिब्रेसन खालामनो नागिरदों आरोना प्रग्राम डिपार्टमेन्ट वाइज, माने गावबा गाव डिपार्टमेन्ट बिनिनो जोङो दा एसे ज' जानानै दंफैयो आरोना कलेजाव। जनायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ माबायदि जायो आं लासैनो देखायलांबाय थागोन ओमफ्राय आं बड' डिपार्टमेन्टनि जायगायावसो दंफैबावो। दा खेबथ' ओरैजायनो लाजिदों नै। दिनै जोंनि कलेजनि भिउआ नायनो हागोन गाइस, कलेजनि भिउ। जोंनि डिपार्टमेन्टनि टिचार्स डे खुंनो नागिरनायाव रुमाव फैबायमोन आरोना, ओमफ्राय दासो रेडि खालामगासिनो दंबावो। बिराद एसे लेट जागोन बायदिखौनो मोनदां, एसे टाइम नांबावखागोन। नायलांबाय थादो नोंथांमोना भिउ। ससिय'लजि डिपार्टमेन्ट, ससिय'लजि। जोंना गाइस डिपार्टमेन्टआ दिनै साजायगासिनो आरोना, ससिय'लजि डिपार्टमेन्टआ जोंना दा दसे थानानै रेडि जासिगोन आरोना। दा हमारा ससिय'लजि डिपार्टमेन्ट। तो गाइस जोंना दिनै टिचार्स डेनि प्रग्रामखौ सेलिब्रेसनखौ रेडि खालामखांबायानो आरोना। तो दसेनि उनाव जागायसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था माबायदि जायो, फुरा इन्जय खालामगोन आरोना जोंना गाइस। स' लोगोफोर जोंना दा नै डिपार्टमेन्ट टिचार्स डेआ जोंना सुरु जानो थांगासिनो आरोना। We welcome our freshers who bring new energy, new smile, new beginnings to our sociology family. The students who have participated and all those who are performing. Today's day is very special in the sense that we are celebrating this tradition, which reminds us of a very beautiful bond in between the teacher and the student. दा जोंना ब्रादार मेखौ माबा मोनसे गान सं खननो नागिरदों आरो सारमोनखौ मोनसे मिउजिकेल चेयार गेम गेलेनो थाखाय जोंहा सेलिब्रेसनाव मोनसे गेम गेलेनो थाखाय खावलायदों आरोना। बेखायनो मेम मोना दा मिउजिकेल चेयार गेलेसिगोन आरो। नायलांबाय थादो माबायदि जायो, फुरा इन्जय। बिल्कुल फुलाना वन रे कौन सबसे ज्यादा फुला सकता है? 2 3 बयसफोरना दासिम नुदों आरोना, सारा लिराबाय जोंना। कोई यारा तुमसे कोई अच्छा है ना, तुमसे कोई यारा
मुर्गी जरूर देखेगा। अभी मजा आएगा ना भिड़ो। Oh my God! Wow! रुको जरा सबर करो। इंट्रोडक्शन करके आ गए और मैं बुरी तरह फंस गया 3 लड़कियों के चक्कर में। इसने भी एक लड़की को उठाया है, इसने ये बाकी है, ये इंट्रोडक्शन देना बाकी है और ये एक के साथ नाचा और ये इसका भी हो गया टाइम फिनिश। मेरे को तो क्या टास्क मिला पता है, 3 लड़कियों को उठा के जाके लेकर जाने के लिए बोला और मैं पूरा नाचा ऐसे ही। ये बच्चा है साला, जा तू भी, तेरी बारी भी आ रहा है। और बात हो गया बेटे। आग लगा दिया, को आग लगा दिया इसने। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मुझे अपने घर जाना है। It's time to crown the new faces of our family. So get ready for some excitement. तो गाइस जोंना फ्रेसार्सआ जोब्बाय, आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबसै। फाइनालि आङो दा ससियल'जि डिपार्टमेन्टनि फ्रेसार्स जाबाय आरोना, मिस्टार फ्रेसार्स। स' गाइस बेनोमोन जोंनि प्रग्रामा, सेलेब्रेसन दिनै टिचार्स डे खुंनाया। स' आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गाइस। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।